Ai खोनाहर हाग्रामा गाखो फैबाला गोदानोलै केमेराया फैबाय हाग्रामा फैबाय गाखोथारसिगोन माबादो भिडिअ खालामदो आंनाथ' फिसाला थैगासिनो ओइ थफ'आसो नुजाबाय नै बेबो थांफासिगोन नामा थाङाब्रा भिडिअ होसोबाय दारि गोलावा बर' रोंजोबोसो सा रोंखायो बर' जोंहासो रोङा हारसाखौनो इसोर सिजोबथारो जोंनिखौ डाइरेक्ट बोरैबा नांहरबा रोंजोबबाय बे भिडिअ खालामदो आं हरदो वाट्सएपआव इसिबां गोलावखौ एमबि गैयैयाव नोंनो हरगोन आङो ससेल' खालामबा आं हानसै र' ट्रल केमेराखौ सासनो गथ'आ नालाय माथो दाबो ओंखारासै जोंबो इयावनो थाहैनांगौमोन सिगाङाव थफ'आ मालाय जि मोजां रायलायदोंमोन हाग्रामा जिन्दाबाद ओइ सारा जि बुरजा मोनथारबाय फालिखौ नै औ माबा फास्रा मानि होनाय नुबाय आङो हालदै कालारनि 1 थाखा दामिनि होनाय बायदि मोनलाय थांफागोन रा ना थाङा रायलायहैसिगोन Lain di mana ini?